नमस्कार खुलुमबाय मैं हौवाब्लगार जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंखांनानैसो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर। मानो होनोब्ला आङो बिथां प्रनिता स्वर्गियारि बिमा मादै थैनायखौ लानानै माखासे हौवाफोरखौ आरो साब्रै साबा सिख्लाफोरखौ आं किसु बाथ्रा बुंनो नागिरदों बेनि जाथायखौ लानानै आरो आं मादैनि सायावबो लास्टआव फंनैसो बाथ्रा बुंगोन। अब्ला खोनासंदो। दिनै आं सेंग्रा नंना नङा? हाबा जायाखै नालाय आं सेंग्रा होनना बुङो। गाबोन हाबा जाबा मा होनगोन जोंखौ हौवा होनना बुंगोन नंना नङा? हौवा होनना बुंगोन। हाबा जाखांनायनि उनाव गथ' गथाय खांगोन बेखौ हौवाखौनो होननाय जागोन नंना नङा? अब्ला सेंग्रानिफ्राय जोङो हाबा जानाय लोगो लोगो जोंनि गियाना माबायदि जानांगौ? सेंग्रायाव जों जा खामानि मावदोंमोन नंना नङा? हाबा जानाय लोगो लोगो जों बेनिफ्राय साबसिन जानो हानांगौ। मानो होनब्ला हिन्जाव लाबबाय, हिन्जावखौ फिसिनायनि खोथा खामानि मावनायनि बाथ्रा नंना नङा? आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ हाबा जानायनि उनाव जों माबायदि बाथ्रा बुंनांगौ, माबायदि रायज्लायनांगौ नंना नङा? जों हाबा जानाय लोगो लोगो सेंग्रानि खामानिखौ टटेलि माने गारनानै हाबा जानाय होननाय लोगो लोगो माने मोजांसिन जाबावनांगौ आरो माने साननाय हनाया सोलायनांगौ आरो हाबा जानाय लोगो लोगो मानसिफोरनिया दे हाबा जानाय लोगो लोगो बेसेबां सोलायबाय आरो गथ' मोनबोबाय बोसोरसे बोसोरनि उनाव नंना नङा? आरो गथ' मोननायनि उनाव आरोबाव मानसिया मा जाबावनांगौ? सेंग्रानिफ्राय हुबायाव फैबाय हाबा जानाय आरो गथ' मोनबाय, गथ' मोननायाव आरो मानसिया साबसिन जाबावनांगौ माने। अब्ला दिनै जोंनि जायगायाव मा जागासिनो दङ? आं दा फंनैसो बाथ्रा बुङो। सोरबा सोरबा गामियाव आंनो जाखांबाय जोंनि गामियाव आरो ना जों जेब्ला क्लास 9, 10 जोंनि गिदिरफोरा उन्दै उन्दैयावनो हाबा जाजोबनाय, फरायनाय गैया माने गैया। आं सानसेखालि सासे मानसिनाव सोंबाय आरो ना हाबा जानानै बोरैलै होनना बुंबाय आं। सासेनाव सोंग्रोना रियेलि गोसों बे मा बुंदों मिथिबायना? हाबा जानांगौ जोबोर मोजां। बेयो हाबा जानानै गाब्र'दो नामाने गाब्र'नानै आंखौ मा बुंदों? हाबा जानांगौ जोबोर मोजां होनना बुंदों माने। बुजिबायना? बेनिफ्राय आं सासेनाव सोंबोबाय, बेबो हाबा जानाय, बेबो बुंदो जोंनिसाय गिदिर। बे मा होनदो? जिबनाव थैनोबो हाबा जानाङा, दानो हाबा जानानै जेबो गैया, उन्दै समाव देरनानै मोजां फराय होनना बुंदों। आंखौ बुंदों आरो मोजां फराय गिदिर जा, हाबा जानाय जेबो लाब गैया, आं हाबा जानानै जों बुजिबाय। नुदों होमबा सासेया मा बुंदो सासेया मा बुंदो? सोरबा मानसिया हाबा जाखांनायनि उनाव माने गाज्रिसो फोरोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ हाबा जा माने गाब्र' होनो नागिरो। सोरबाया नाथाय बुजिना मा होनो? दानो हाबा जाथ'ना मोजां खामानि माव, मोजां फराय होनना बुङो। बेफोरबायदिसो जानांगौ हाबा जाखांनायनि उनाव नंना नङा? अब्ला दिनै जोंनि जायगायाव मा जागासिनो दङ? हाबा जाखांनानै नों बांसिनसो मोजां गियानि देखायनांगौ। उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुजायनो थाखाय नों हाबा जानाय लोगो लोगो नोंनि सेंग्रानि साननाय हनाय, सेंग्रानि मावनाय दांनाया नोंनिया सोलायनानै मोजां मानसि जानांगौ। आरो गथ' गथाय खांनायनि उनाव नोंनि गथ'खौ नों माबायदि मोजां खालामगोन, बोरै फेदेरगोन, बोरै नामजादा खालामगोन, जोंनि बड'लेण्डआव आंनि फिसाखौ माबायदि नाम खालामनो हानांगोन बेखौसो साननांगौ। नाथाय जोंनिया मा जादों? बेफोरखौ फोरोंनो गारनानै सेंग्रानिसायबो घाटिया खामानि मावदों। जों सेंग्रायाबो बेफोरबायदि खामानि मावाखै। हाबा जाखांनानै दिनैसिमबो कल रायलायो, क्लास 8 मोनबाय, सेंग्रा गथ' फिसा। बिफाया हिन्जाव माने सिख्ला गोसोथोनानै सिख्लाजों लाइन मारिबाय थानायनि फिसाला आंजों दाबो रायलायो। आंसो कन्ट्रल खालामना दोनदो बे गथ'खौ। गथ'आ ओरैबायदि लासिंसिं लाइफआव दिनैनि दिनाव दाबो दादा स्कुलाव थांबा गासैबो गथ'फोरा नेदावजोबो, नोंसा बाबाया हिन्जाव लाबोलायबाय, नोंसा बाबाया उमुखखौ लाबोबाय। प्रिन्सिपाल स्कुलनि प्रिन्सिपालानो बुंबावदों फिसालाखौ, बे गथ'खौ क्लास 8नि गथ'खौ, नोंसा बाबाया हिन्जाव लाबोलायबाय माथोलै होननानै। अब्ला बे गथ'नि गोसोआव बेसेबां दुखु मोनदों। गथ'आ गाबो, आंजों कल रायलायनानै गाबो, दादा आंखौ बिदि आं मा जिबन मा लाइफआव फरायबावनो, बाबानि थाखायनो जों बेफोरबायदि बुंजानांगौ जादों होनना। अब्ला नुदोंना सासे बिफानि थाखाय सासे फिसाया बेसेबां दुखु मोननांदों। सासे बिफाया गावनि लबनि थाखाय सासे फिसाया बेसेबां दुखु मोननांदों। बे गथ' बिफाजों रायलाया, नाथाय आंनोसो दादा होननानै खोन्थाबावो। फरायनो गोसो गैला दादा, मायबा खालामसै, ओरैसो गथ'नि साननाया। आं बुजायो, फराय, नङा बिदि नङा, फराय, जेबो सानना बुंग्राया बुंनो हो, नोंथ' भुल मावाखै, नोंनि बाबायासो भुल मावदों। अब्ला बिफानि थाखाय फिसाया बेसेबां प्रेसार मोनदों नंगौना नङा? बेफोरबायदिनो आं सिख्लाफोरखौ बुंनोसै, जाय सिख्लाया बेफोरबायदि हिन्जाव थाखानाय हौवाखौ गोसोथोदों बा लाइन मारिदों, देखायदों दुनियानि सिगाङाव, बैफोरबायदि आं सिख्लाखौ बुंनोसै। बे सिख्लाया बर' बिमानि उदैयाव जोनोम जानानै बर' बिमानि मेगनावनो मोदै सख'फिनदों।
बेफोरबायदि सिख्लाखौ आंना आङो गोदनायाव गानानै बोस्रोनानै नालेंखर दंफाङाव बुस्रोनो लुबैयो आं ओरैबायदि नफरत आं बेफोरबायदि सिख्लानिफ्राय ओरैबायदि नफरत आं बेफोरबायदि सिख्लाखौ आरो आंनि लोगोफोर आं बेखौनो बुङो आरो गासैबो बिमा बिफा बिदा फंबाय थायो नंना नङा अब्ला बिमा बिफा बिदा फंबाया मा नायदो नोंनि फिसाजोखौ मा नायदो सासे सिख्लाया हाबा जानाय हौवाजों लाइन मारिनाय बिनि बिमा बिफा बा बिदा फंबाया मा नायदो आङो बुंनो गोसो जाया आरो ना मालायनि बेफोरबायदि माबाखौ नाथाय दिनैनि दिनाव नाय बिथां प्रनिता स्वर्गियारिनि बिफायाथ' जोबोर गोरों नंगौना दिल्ली पुलिसाव साख्रि मावबोयो मावनायनि उनावबो बेफोरबायदि जाथाय जायोब्ला रायजोआ मा बुंगोन बेखौनो साननो हायासै बियो एसेबां गाज्रि भिडिअ भाइरेल जादों हिन्जावखौ बुनाय मानाय बेनि फिसाजोखौ बिटिसिनि रायजो राजाफोरा हर सान गुबुननि मबाइल लायै लामायाव जथेनानै भट देरहादों अब्ला बे साननो हानांगौमोन एसेबां गोरों मानसिया बेबो सार्भिस मावबोलायनाय साननो हानांगौमोन भाई बिटिसिनि मानसिया एसेबां खस्थ' खालामनानै आंनि फिसाखौ देरहाहोदों आं बेफोरबायदि खामानि मावोब्ला आंखौ मा बुंगोन आंनि फिसाजोखौ मा बुंगोन नुदोंना हाबा जानाय हौवानि आखुआ बबेयाव थांदों सासे सेंग्रायाबो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावाखै आरोना दुखुनांथाव आरोना आं बेखौनो बुंनो सानो आरो बेफोरबायदि प्रनिता स्वर्गियारि लानि बायदि जोंहानि न'खराव आंनि न'खराव काहानि जाखांबाय 2 बोसोर आंनि आब'आ हाबा जाबाय गथ' गथाय खांबाय सानफ्रोमबो हिन्जावखौ बुयो मानि थाखाय बुयो बबेबा फैयो बुयो टर्चार बुयो 2 बोसोर जाबाय जों हेरेसमेन्ट मोनबाय गथ' गथाया थाला न'आवनो जोंजो थाबाय बिबिजो थाबाय जों फरायनो दोनहैनांगौ गथ' गथाय खांखांबाय हौवा हिन्जाव रायजो जाखांबाय 2 बोसोरालासे बुदलायबाय लासिंसिंनो बेसेबां नायबावनो नंगौना नङा आं बेनिफ्राय सानबाय 2 बोसोरालासे बिसोरो अनलायलायनो रोङाखै नंगौना नङा होमबा 3 बोसोर 4 बोसोराव सोरबाया सोरखौबा फुथारगोन आं सानखाबाय माने हौवायाबा हिन्जावखौ फुथारखागोन आं बेखौ नुखाबाय लास्टआव आं मा खालामबाय गंसे थखन गोदोर लाबाय इसिनि गोदोर गारियाव सोना थांबाय लोगो डेट दोना दोन नों नायखायाखै थखनबा ब'आव मानसिबा ब'आव खतम होखादां जेसेबां बुनांगौ आं बुग्लिजोबखादों मानो होनोब्ला बै दिनखालि आं बुवाब्ला बुनानै बिसोर सानैखौ गोजान खालामाब्ला जों बिसोरनि थाखायनो ओरैबायदि हेरेसमेन्ट मोनखादों आंनि बिमाया आंनि आब'आ बेबायदि मानसिखौ बुवाब्ला 3 बोसोरालासे मा जागौमोन सासेया थैगौमोन आंनि आब'आ थैगौमोन बा माबा मोनसे जानानै हारसिंबाबो थैगौमोन माने दिनै आं बुबाय स्रां गावबागाव स्रिदा गावबागाव जाबाय था उपाय गैया माने सम लानानै दान्दा मारिनो गोनां जायो आरोना बेनिखायनो एडभान्स जानांगौ आरो एसे एडभान्स साननांगौ दा बिथां मादै प्रनिता स्वर्गियारिनि बिमा मादै 3 बोसोर 4 बोसोर क'क्राझाराव दंफायो आं आरो बेखौ गोदोनो मिथिगौ लायो आं क'क्राझाराव सासे एक्टरनाव सोंदोंमोन प्रनिता लानि न'आ बबावलै होनबाय ओमफ्राय बिसोरनि काहानिखौ जेबो खोन्थायासै बिराद दुखु लैसा प्रनिता बिमा मादैया क'क्राझारावसो थायो होनबाय आं मिथिखागौमोन आरो बे काहानिखौ आरोना इसानि माने प्रनिता बिमा मादैयानो क'क्राझारावसो थायो हौवा हिन्जाव बिब्दिस' प्रनितानि माबायाबो ओरै सानबाय आरो आंना दिनै जामारबाय बे काहानिया लासिंसिंनो हारिया एसेबां जै होयै देरहाहोबाय बेनि बिफाया माने हारिनि फारसेबो सानासै गावनि लुबैनायखौल' सानबाय दिनै मा जाखो मा जाया फासिना थैबाय जोंथ' जेबो बुंनो लागा गैयामोन नाथाय भिडिअ भाइरेल जानाय लोगो लोगो जों दुखु मोनदों सासे हिन्जाव मानसिखौ माबायदि खालामदों बेखौ भिडिअ भाइरेल जानाय लोगो लोगो जों दुखु मोनदों आरो बेनि थाखाय बुंनो गोनां जादों आरो बेनिखायनो आङो गासैबो हिन्जावफोरखौ फंसे बाथ्रा बुंनो लुबैयो खोनासं जाय हौवा मानसिया हाबा जाखांबाय गथ' गथाय खांखांनायनि उनाव जुमाय लोंनानै हिन्जावखौ बुग्रा जाबाय गुबुन सिख्लाखौ गोसोथोनानै गुबुन सिख्लाजों लाइन मारिनानै बुग्रा जाबाय आरो गावनि हिन्जावखौ नों बे हौवाखौ दि फाहामनो हागोन बे सहस नंखाला बे गैला बेनि ब्रेना सेस लोंबायबो गुबुन हिन्जाव बे नोंखौ साननो रोंला बे बेफोरबायदि हौवानिफ्राय नों जे गोजान जाबाय हमनानै लाबाय आं दा फर एग्जाम्पल गोजान जाबाय जेनेबा मादैया जेरै गोजान जाथ'दोंमोन गोजानानो जाबाय गोजान जानायनि उनावबो बै हौवायादि नोंखौ लेंहरफिननानै नोंखौ मोजां बा अनलायगोन बेखौ मालाबाबो साननाङा बेनिखायनो एडभान्स जानांगौ नै ब्रेना साननांगौ मा जागोन आं थाङोब्ला मा जागोन
जेरै आंनि आब' आरो गुमैनि गेजेराव बेफोरबायदि जालायबाय थानायाव आं गन लानानै बुवामोनब्ला गोबां डेन्जार केस जागौमोन बेनिखायनो आङो बुग्रोखादो बुनो गोनां जायो माने बुस्थुखौ मोनब्ला गोबां डेन्जार केस जागौमोन उनावहाय दा बेफोरबायदिनो दा मादैखौबो अननानै लेंहरदो होनबाय नंगौना नङा हिन्जाव मानसिफोरा गावनि फिसाखौ जन्म होनानै सहसाव बावनो हाया जोबोद दुखुनांथाव बेनो आरो गावनि फिसाखौबो बावनो हाया हौवाया बेसेबां बुयो बेसेबां टर्चार खालामदों थेवब्लाबो बे माने मोजां जागोन खोमा आंखौ बावनसिगोन खोमायावनो दंबाय दं दाबो उन्दुना जोबोद दुखुनांथाव बेखौनो होनो बिमानि अननाय बिमाया माबायदि अनो हौवाखौ हिन्जावा गथ' गथायखौ माबायदि नागिरफिनो बावनो हाया बिसोर उदैयाव गथ'खौ लानानै बा गथ'खौ बेफोरबायदि गथ'आ नोंखौ मोजां मोना जानो हागौ नाथाय सासे बिमाया बेफोरबायदि मालाबाबो खालामनो हाया दिनै बे अनफिनगोन जों अनलायलायगोन होननानै थांनानै दिनै थैहैनो गोनां जाबाय नंगौना नङा ओरैबायदि दुखुनांथाव बेफोरबायदि हौवाखौ फाहामनो दासान आरो आं होनखायो बे ओरैबायदि फकास खालामो बे सिख्लाखौल' मा साननो मिथिया हिन्जाव हाबा जाबाय गथ' गथाय खांबाय रायजोनि सिगाङाव मोजां खामानि मावनानै देखायनांगौ रायजोनो मोजां बाथ्रा बुंनांगौ बेखौ गारनानै सासे सिख्लानियाव फकास खालामो मानो फकास खालामो ना ओरै सानो नामा आंनि साननाय भाई आंहा थाखा फैसा दोङो गोबां थाखा फैसा दङ मालदार जिबना मोनसेल' थैखागोन जिबना मोनसेल' थैखागोन जेसेबां सिख्ला उन्दै उन्दै दं सब लाइन मारलांजोबनोसै बिब्दिनो मानसिनि साननाया आं बिब्दि सानो मोनसेल' जिबन रंजानांगौ ओरै खोमा बिसिनि साननाया जेसेबां उन्दै 13, 14, 15 बोसोरनि सिख्ला देरफुनाय समायनाखौ सब लाइन मारिजोबनांगौ उन्दुनांगौ बेरायजोबनांगौ ओमफ्राय गावनि फिसा होननानै सानब्रा आं सानो आरो बेफोरबायदि सानो खोमा बिसोरो नोंनि फिसा हिसाबै नोजोर होब्रा बेखौ बेनि देहाखौ नोजोर होआलासिनो आंनि फिसा आंनिनो बेफोरबायदि सान जोबोद दुखु मोनो आरोना बैफोरबायदि हौवा हिन्जाव जाथाय जाबाय थायोब्ला बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै लासै नों नोंनि जिबनखौ बासायनो थाखाय हिन्जावफोरा नोंनि हौवाखौबो बावनो हानांगोन नङाब्ला नों थैनो गोनां जागोन आरो बे जुमाय लोंनानै बेफोरबायदि जादोंब्ला बे मानसिया गोबां गाज्रि जालाङो मोजां जाया बेफोरबायदि हौवाया मालाबा मोजां जाफिना आं बहुत नुबाय बेल' नङा बहुत नुबाय आं अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द